back to my channel बायदिमिया आरो दिनै आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय नैबे समाव जोङो गुवाहाटियाव बेरायफैदों मनिसरजों आंजों आरो बेयावहाय फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोङो मोनसे हाबा जानो फैदोंमोन हाबाया दाख्लैनो जानानै थांखांबाय थेवब्लाबो दिनैसो जादों रिसेपसना किमान के ककिला 20 टका 30 टका itu dangar tuh 30 टका এটা set dangar kuru tadi aru itu ingat kenapa ya dangar kuru जोङो हाबलांनोसै नैबेयाव टिकेट लानांगोन बेयावहाय टिकेटखौ लाबाय दा जोङो हाबलांनोसै मनेस्वरजों आंजों साइन्स मिउजियाम सिङाव ना नैबे 10 राङा ला लायमाय नों थांदों जोङो दा नै साइन्स मिउजियामाव हाबफैबाय नै बिथिंजाय बिराद मोजां बिबार बागान दङ जोबोद समायना नुदों मनिसरजों आंजों दा जोङो थांगासिनो दङ साइन्स मिउजियामाव मोनहैथारसिगोन ओरैजाय दैया गगासिनो दङ नै ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामदों बेयावहाय नाफ्रा एयाव जाखांजोबो नै गोबां ना दङ नैया र' ना बेयो गान्दा गागेब नामा गान्दा गागेब ना एयाव बेखायनोथ' नै बिराद गिदिर कमल काट आरो कमल काट गोबां ना दङ बरिया खासेवा हनै बिथिंजाय बेसेबांबा गिदिर खासेवा बा बे गाराय जादों माथो ना नैबे खासेव बेसेबांबा गिदिर आं खाथिनिफ्राय देखायनि नोंथांमोननो आयो गाराय जाजोब्बाय दैखौ बारा सेन्स खालामबाय थानाय जायाखैमा बेखायनो गाराय जाजोबनानै दङ खासेवा थौ थाबाय बेथिं गासैबो फारौ गोजा आरो गोबां दाउ दङ बेयावहाय आं देखायनो नाजानि नोंथांमोननो नै दाउफ्रा फिसा फिसा आरो नै बिथिंजाय सेसा गोजा सेसा गोजा नै बेयावहाय गासैबो बिराद मोनामदों बेसेबांबा गिदिर नै नाया मेंजोब्बाय सोलायजोब्बाय ना नै दा जोङो पुरा हाबफैबाय बिथोराव ओरैजाय नै डाइनासरफ्रा वाव बेसेबांबा गिदिर डाइनासर नैबे फिसा नैबे जाहैबाय गिदिर प्रिहिस्टरिक लाइफ पार्क बेसेबांबा गोबावनि उनावहाय नैबे साइन्स मिउजियामाव हाबफैबाय नाय नोंथांमोना मैदेर दं नै ओरैजाय डाइनासरा बेसेबांबा गिदिर गिदिर आरो नैबे जाहैबाय शेंपान्जि ओरैजाय दङ नै
लायन दंफांफ्रा नै जोबोद मोजां देरजोब्बाय गोलोम बोथोराव आरामसे नैबे सिङाव थानानै बेरायबाय थानो मोजां जागोन दा जोङो नै दालां मोनफैलायबाय वाव बेसेबांबा गिदिर गिदिर नै एम्बुआ एम्बु सेसा मै दालांजों दा मानखोलांनोसै वाव उइप बरिया सुपार थ' दालां मानबायगासिनो दङ जोङो दा आरो नै इथिं गाहायथिं नायहर नोंथांमोना मैखुना बेसेबांबा गिदिर गिदिर एम्बु बंग्ला आरो नैबे केकटास केरेन्दाया मानबायना दङ बेनि खाथियाव दङ एम्बु मासे मैखुन गुसेंग्रा एमा साम' गासैबो दंजोबो गुमा माथिं एबार हा थ' दा मिउजियाम सिङाव हाबफैनोसै जोङो गिदिंफ्रामजोब्बायानो जोङो दा गथ'फोर गेलेनो थाखाय गोबां जायगा खालामनानै होदों मेन साइन्स मिउजियामाव जोङो हाबनोसै नैबेनो नै नाय नोंथांमोना नाया ओरैबायदि मोजां मोजां दङ नै मा ना खलिहना मस गौरामि फिस गौरामि फिस नैबेनो बेसेबांबा गिदिरैनो फिस जि समायना आरो नै बेयावहाय बेलेग बेलेग रोखोमनि ना बियो एलबिनो शार्क फिस नै बेसेबांबा गिदिर गिदिर वाव नै वा नै आरो बेयावहाय मासेल' दङ नैबे आरो बेसेबांबा फिसा फिसा जों साइन्सआव मोनदोंमोन पिटार फिस गोसोम गोसोम मुसाना टाइगार शार्क फिस नै आयौ बेसेबांबा गिदिर गिदिर डिसकास नैबे आरो फिथिख्रि नै डिसकास फिस ओरैबायदि फिसा फिसा नैबेनो रेस्टुरेन्टआ फ्लाइटआ नै बेसेबांबा गिदिर आरो बिबारफ्रा नै बिथिंजाय गेवलां गेवथां बारनानै दङ दा जोङो मेन साइन्स मिउजियामाव जोङो हाबनोसै बेनो गेटआ नै एन्ट्रि जोङो हाबलांनोसै दा बेसेबांबा निट एन्ड क्लिन साफा बेफोर जाहैबाय गासैबो साइन्सनि बुस्थु गोजा नाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो फारि फारि साइन्सआ मा मा आबिस्कार खालामदों बेफोर गासैखौबो बेफोरावहाय गासैखौबो डेम' हिसाबै देखायजोबनाय जादों नोंथांमोना नायलांबाय था आं फारि फारि देखायलांगोन साइन्सनि बुस्थुखौ आं बारा मिथिजोबा थेवब्लाबो आङो जास्ट देखायलांसिगोनल' नोंथांमोननो माबेखौ मा मा बुङो आं बेखौ खोन्थाजोबनो हानाय नङा जास्ट नोंथांमोना नायलांबायल' थादो आं फारि फारि देखायलांगोन नोंथांमोननो दा जोङो नायगासिनो दङ फारि फारि
जोबोद मोजां नाङो बे साइन्स मिउजियामाव फैनानै नोंथांमोनाबो नायफैनो हागोन बे साइन्स मिउजियामखौ नैबे जाहैबाय खुवा नायलाय दैया बेसेबांबा गोथौआव दङ नै जोंना मनेसरा मिउजिक दामदों नै नाय नोंथांमोना औ आन्दायनो फैयो नै दंफां बारि गोजा इथिंजायलाय इथिं दङ लामा इथिं दङ ओंखारलांगोन खोमा थिनबाय जों फरायगोन सौदावगोन बोरैबा नै बायहेरायाव मोनफैबाय एक्सुवेलि जोङो हाबासो जानो फैदोंमोन लालमाटियाव दा बेयावहाय जोङो दान्दिसे समनि उनाव जोङो थांफिनगोन दा जोङो साइन्स मिउजियामाव जास्ट दसे समाय जोङो मा खालामगोन मा मागोन जोङो टाइम पास खालामफैनाय जाबाय बेयावहाय दा बेयाव जोङो दसे सम टाइम पास खालामखांनायनि उनाव जोङो दान्दिसे समनि उनावनो हाबायाव जोङो थांफिननोसै जायै लोङै आरामसे जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिनगोन नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननि नै मानसिनि हारियानो नै बिराद मोजां ग्लासनि भितरावहाय साजायनानै दोनदों गासैबो साइन्सनि बुस्थु गोजा बेफोरो नायलांबाय था नोंथांमोना फारि फारि नै आं देखायलांगासिनो नोंथांमोननो दा जोङो नैबे समाव जोङो हाबासिम जोङो हान्थिलांफिननोसै नायनाया फ्राय जोब्बायानो जों ओंखारलांनोसै दा नैबेनो मेन गेटआ नै बिबारजों ओरैबायदि समायना साजायदों आरो नै बिथिंजाय वेलकाम टु आवार वेडिं रिसेपसन आरो नै बेयावहाय गणेश बाबा आरो ससे देखायनो आं नोंथांमोननो नै ओरैबायदि मोजां साजायदों गलाब बिबार गोजा मा जायो होनदों आमायनि फिसाजो आमायनि फिसाजो आमायनि फिसाजोनि हाबा भबनाव लालमाटि दुर्गा मन्दिर भबनाव बेयावहाय जादों बेनिफ्राय माला जानायमोन हाबाया दाखालि थांबाय ओमफ्राय रिसेपसना दिनै ओरैबायदि मोजां साजायदों नोंथांमोना आं फारि फारि देखायलांगोन जानाय लोंनाय माबायदि बेबस्था खालामदों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय पूरा निमकी निचना है ना हाँ खुरमा हाँ खुरमा दरे तो किलो को दीवार पे ना फार्स्ट टाइम आङो नैबे समाव फबननि हाबा जानो फैदों नै इथिंजाय गासैबो जानाय लोंनायखौ बानायगासिनो दङ इटु कि दादा ताजा हालुवा गाखिर गाइखेर बरिया बानायगासिनो दङ नै बिथिंजाय आरो मेथाइ बानायगासिनो दङ पकरि ना खायसावबाय नैबे पकरि नै गरम गरम बानायदों गासिनो आरो नै बिथिंजाय फान्थावखौ बरियानो फ्राय खालामगासिनो दङ पुरा जानाय लोंनाया रेडि जाखांजोब्बायानो नै बिथिंजाय आरो गाजर चाटनि खालामगासिनो दङ सालाद गाजरखौ नायनो बेसेबां गोलाव गाजरा फार्स्ट टाइम दिनैसो नुदों आं बेबायदि गाजरखौ बेसेबांबा गोलाव नुफेरबायमोन नैबेनो डाइनिंआ
दा नै स्टार्ट जाहांबाय जानाय लोंनाया ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों गासैबो दङ बिथिंजाय आइटेमफ्रा बेयाव जेबो गैथ'वा नै ओंखाम राइस दालि नैथिं भाजा आरो नैथिं मा थायो itu কি মাছ না মাছ আৰু এইটো স্লিপ ফিশ মাছ আৰু এইটো হাঁহ মাংস নেকি হাঁহ नैथिं आरो नै मिस्टि आरो ओरैजाय बायदिसिना बानायनायनि थाखाय प्रिपारेसन बानायगासिनो दङ सेल्फ सार्भिस बरियानो नै आलासिफ्रा फैहांबाय गासिबो ओरैनो थाबाय गासैबो फैजोब्बायानो नै आलासिफ्रा जानो बिथिं आखाइ सुफ्रा नैबे डाइनिं आरो नैबेथिंजाय आलासि जिरायग्राया नैबेनो आलासि जिरायग्राया ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामदों नै नाय नोंथांमोना नैबे आरो कफि बानायगासिनो दं बिथिंजाय नैबे मा मन्दिर होन्दोंमोन दुर्गा मन्दिर नैबेनो दुर्गा मन्दिरा जोङो बाइकखौ नै बिथिंजाय दोनदों नैबेनो बाइकआ दा जोङो दान्दिसे समनि उनाव जाखां लोंखां बरियानो जोङो एसे गुवाहाटियाव जोङो बेरायनानै जोङो हान्थिलांफिनगोन न' फारसे नैबेनो दुर्गा मन्दिरा एसे हाबनानै नायहैनि आङो नैबेनो लालमाटिनि दुर्गा मन्दिरा गासिबो दंजोबो नै बिथिंजाय जों खैथायाव थांफिनगोन दा न'आव थांसै बाहाय मोना आराम एसे मोना ना मथा मथि नै आरायथायानो जाबाय मथा मथि जोङो 4टा 5टा दसे थाबावनानै जानानै लासैनो खोनासै ना 4टा 5टासो सब फेसिलिटि दंजोबो आरामसे जोङो जाखांबायानो हाबायाव ओंखामखौ दासो जोंना जाखांनानैसो गिफ्टखौ जोङो बायनो थांनो नागिरदों दा दखाना एसे गोजान जायो नै दा जोङो गिफ्ट बायनो थांनोसै दा जों आरो फिन बिया भबनाव थाफैफिननि थांखानोसैलाय एबारनिफ्राय एसे आगोलावनो दङ दा जोङो हान्थिलांफिनदों बे जायगायाव गिफ्ट लानो फैदोंमोन नै गिफ्टखौ लाबाय हौवा गोदान हिन्जाव गोदाना नै गोजौआव जिरायनानै दङ दा नै मनिसरा गिफ्टखौ हैनो थांगासिनो
Nih. Jodoh moza sajaydों हौवा गोदान हिनजाव गोदाना नै हाबाखौ जाखांबाय दा जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिननोसै बाइकआ नै ओरैजाय दङ